एकदमबारे रिस्किखा ओरै बोनांबाय आरो मानसि ओइलाय थांबाय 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 ओइ धर हौस बिदि उन्दुयो मानसिया थौ थाललानो मोनलायाखै ओमफ्राय दिनैसो गोसोखौ एसे मोजां मोनबाय आङो मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि गिलुं गिलुं जाबायमोन आंना ओंखाम संग्रा नायजाखाला आंना नै फाग्लासो माला गोदान लुनो गायसननो मोनो नैरैहाय गायसननोसै ओमफ्राय आंनाथ' न'आबोनो नै ओमफ्राय ओरैबायदि गिथावनामोन आरो नैबे सुमलि बिफाङा जायगायावनो नालाय ओरैबायदि बार बारनानै गोमखायोमोन ओमफ्राय जै बे बायबाय ओरै सानजानिफ्राय जुदि बार बारनानै बे बायोब्ला आंनि न'आ बे ख्रेबबानो थांखायो आरोना इसोरनि अननायावसो बायाखै बे सुमलि बिफाङा ओरैबायदि गोमजोबखायो नै बेसेबांबा गोजौ गिदिरखा ओमफ्राय दा बेखौहाय फानबाय आरोना बेखौहाय हाख्लायगासिनो दङ नै दालायखौ थाख्लायजोब्बाय आरो जोंना नै खनेनो गाखोनो हानाय हालायदि गाखोनो हानाय दां हानाया मैदेर सावग्रासो मैदेरनाखौनो ओरैबायदि होसोनानै मावखायो सावनाया हाजारखि रागा खरा खुफ्लेबायग्रानो जालै मानोथो गिया नोंलाय मैदेरखौलाय खने बैयावबो नेबोथ' न' सिफायबाय थानाया न' बुफायबाय थानाया साफा सावजादों नोंजों ने हन्दाखौबो सिथा होना हरखाबाय आरो ने लागाव मावलांबा रागाव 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 सिथा होना हरखाबाय गाहायावनो बेसेबांबा गोजौआव होनायनिफ्राय मानसिया नांथा नुंथा देद देन्जार गोजौआव नै ओमफ्राय नायदोलाय बेसेबांबा गोजौआवखा मानसिखौ सिनायलायहरना नै बेसेबांबा गोजौ लागाव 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 फाला फाला गास बाग्रिले सेस हो लागाव लागाव बेसेबांबा गोजौआव फैनाय ना बारा ओरैहाय इफाले आहिब नाखि इफाले थिग नायबाल नायब जय सा आग्लासो बेसेबांबा गोजौ होनाय आयु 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 धर भालके धर आग्लासो बोरै हाफायोलै बहय नाखरे थान्दाल' थाखायो गाव गाहरनायनिफ्राय गोजौआव नायलाय आंजों बुनि नै मानसिया नुबाय दा बेसेबांबा गोजौआव नै सान्दुं गोसा नुबाय दा बेसेबांबा गोजौखा नै बेखौनो थिखिनिनिफ्राय थाख्लायबोबाय आरो ओमफ्राय थाख्लायबोनानै नैबेबायदि बैबायदि गेजेर ससेयाव हाख्लायनो नागिरबावदों आरो डेन्जार रिस्किखा बेसेबांबा गोजौआव गाखोनो हादों हनै ओरैबायदि गोजौ गिदिरखा आरो बियो नायलाय नै बेखौ माने हाख्लायसिगोन आरो दालि खाथा किमान 5000 এই গাছ বাগরাওয়াটা 10000 15000 যাব না এটা লস হয়ে গেছে বেকার হয় নাকি আপনার ঘর আছে না ওসরত সাফা টাফা করিয়া দিছে এমন উপরত কিনে কোয়া উঠে রে
अभ्यास होयोसो ना ओरैबायदि रिस्कि जाबायना जि जायगाजों मानसिया थानानै हादों बेजोंसो फैनो नागिरबाय आरो दंफाङा खोमो मथैल' थाबथानानै दं ओमफ्राय हन्डायाबो सेबथाबनानै थाबायानो गोजौआवहाय बख'नो हायाखिसै ओमफ्राय मानसिया बेजों थादों बेजोंसो बायनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय दा मावग्लुबनानै दंखायो नै ओमफ्राय दिरुंजोंहाय ओरै बोनो नागिरदों आरो ओरैबायदि रिस्किखा नै खोमो मथैसो थाबथानानै दं आरोना ओरै बोनांबाय आरो मानसि एलाय थांबाय ओइ धर थौस फाग्ला थैस मानसिया बोनानैसो हाबाय